हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलै बेयाव दङ जोंना आसाम टेट स्पेसियेल बेखौनो लागासिनोखा जिहेथु दा बेबाराव बर'नि लाबोदोंलाय बेयो जाहैबाय मा इउपि आरो एलपि मोननैबो सेक्सननि थाखाय दा बेयाव इउनिट 2 आव दंमोन जोंना मा माखासे रोखोमसे सोदोब ओंथि बेखौ लाखांबाय उल्था सोदोब बेबो लाखांबाय दाना रावसा आरो मानगोनां रावनि सोदोब बेयो इउपिनि दा बेबो लानो बुथुमगासिनो दङ बेनिफ्राय उदां महर गोथे महर बेखौ उनाव लागोन दा लादों नैबे रिंसार जथायारि देंखोखौ लाग्रोनि रिंसार जथायारि देंखो बेखौ लानि रिंसार जथायारि देंखो माने टिअन एबा TONE टन सोरबा टन होनो सोरबा टिअन होनो बेनिफ्राय एखेयानो एलपि सेक्सनाव दङ मा एलपि सेक्सनाबो बेयावनो दङ मोजाङै नाय बेयाव मा लिरदों नै रिंसार जथायारि देंखोनि जायगायाव बेखौ मा बुंना लादों बिसोरो मोनसे बाथ्रा होनदों बाहाय नैबेयावहाय नायदो नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन मा देंखो गोनां सोदोबफोर होनदों देंखो गोनां सोदोबफोर दा बे देंखो गोनां सोदोबफोराबो बे एखेयानो माने रिंसार जथायारि देंखो गोनां सोदोबफोरखौ बुथुमनानै लानो थिननाय जादों नायनो थिननाय जादों आरो बैयावहाय माखौ बुङो माब्रै माबादि बेखौ होनो हागौ एग्जामपोल मोनफा मोननै नाथाय नैबेना माबे माबे सोदोबफोराव थायो बेखौ बुथुमनो थिनदों गाहायनि बबेयाव देंखो गोनां सोदोब होननानै बेबायदि सोंनो हागौ आरो दानिया नैबेयावबो नैबे रोखोमसे ओंथि आरो उल्था सोदोब बे लाखांबाय माखासेखौ जोङो बुथुमनो नाजागोन बावबो मानगोनां आरो रावसानि गेजेराव गोरोबलायनायनि बिदिन्थि होनो थिननाय दङ नैबेयाव मोनसे बेबो एखे बेखौबो बुथुमगासिनो दंहाय बुंखादों दानिया नायदो गोबाव खालामाजासे रिंसार जथायारि देंखो इउपिआव बेनिफ्राय एलपिआव देंखो गोनां सोदोबफोर एखेयानो मा टन जेखौ होनो दानिया नायदो मा होनदों नैबाव खेबसे नायबा नागोन रिंसार जथायारि देंखो टिअना मा होनदों मोनफा सिलेबल एबा रिंसार जथायानो जों सिलेबल लाखांबाय जिहेतु बे रिंसार जथायानो मा होनो महरा रोखोमसे नाथाय बेनि बुंनायनि सुर बोनाया मालाबा गोजौ मालाबा गाहाय मालाबा हायगा जायो होनदों आरो मालाबा गोजौ हायगा गाहाय जानायावनो वार्डनि मिनिंआबो गुबुन गुबुन जालाङो होनदों सोदोबनि ओंथियाबो गुबुन गुबुन जालाङो एबा सोलाय सोल' जायो होनदों दा जेरैजाय जा होननानै बुङोबा जोङो मा होनो माबा मोनसे जानायखौ खिन्थायो नाथाय जा होननानै बुङोबा माबा मोनसे जाथाय जानायखौ खिन्थागोन होनदों दा बेनिनो मा बिदिन्थि लाबा दा लासै लासै मोनथिलांगोन दा बेयाव जोंनो गोसोआव लानो गोनाङा जाबाय मा बर' रावाव मोननैल' रिंसार जथायारि देंखो दङ दहाय होनदोंमोन मा गोजौ हायगा आरो गाहाय जायो होनदोंमोन नाथाय बेयाव जोंनाव मा जौगा हायगा एबा गोजौ आरो गाहाय मोननैल' जायो गेजेर रोखोमनि थाया होनदों दा बेनिफ्राय ओंखायनो मा होनदों जौगा देंखो आरो हायगा देंखो हाइ ल' बे मोननैल' जायो होनदों दानिया मिथिनो गोनाङा मा होनदों जौगा एबा गोरा सुर बोनायखौ नैबेबायदि खेंस्ला आगदाथिंजाय ओरै खेंस्ला सिन बोयो होनदों ओमफ्राय माखौ गुरैखौ आगसिथिंजाय ओरै जोबनायाव सोदोबनि जोबनायाव ओरै खेंस्ला बेबायदि सिन बोयो होननानै बुंनाय जादों गोजौ आरो गाहायनि दिन्थि नेरसोन होननाय जादों बेखौ दानिया नायनोसै जोङो दाना जेसेबां सोदोब आं हायो बुथुमनानै लादों बेनिफ्राय आरो थाबावगोन नोंथांमोननि थाखाय लाजोबनानै होनो हागोन बेथ' नंखाया नाथाय एग्जामाव जाफोर फैगोन बेफोरनिफ्राय फैथावथाव आरो जेखौ फैयो अब्ला नायनानै बुजिनो हाबाय खोथाखौ माखौ होनो होनबानो हमनो हागोन आरो दानिया नायदो नैबेयाव ओरै सिन थानायखौ मा होनामोन जा ओंखामा जा नै गोरा होननाय ओंखामा जा नैबे ओमफ्राय दानिया जा मोजां जा नों मोजां जादो बाबु नै लासै जा नों मोजां जादो बाबु होनबाथ' ओंखाम जानोसो थिननाय जागोन नाथाय नों मोजां जादो होननानै बुंनाय आरो बे लासै बेनिफ्राय ओंथिया सोलायदों नाथाय महरा जोंना रिंसारथिया एखे बेयावबो ज' आखार बेयावबो ज' आखार एखे रोखोमैनो हां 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 गोलाव बोबाय थैबाय आरो हां दाउ बेदर हांना जादों लासै आरो बे हां थिग बिदिनो नैबेयाव मोनसे जो आरो जो बला जोदो जो बेरे जोदों नै लासै जालायबाय बेना बेरेया जोदों ना बेरेया जोदों बेरेया जोदोंबाथ' मिनिनायसो जागोन बेनिफ्राय बेनि गुबुन हारिनि मानसिफ्रा बर' राव रायलायनानै रोंस्लिंनानै रायलायनाय बायदि जागोन आरो थां न'आव थांदो इलाय गोरा बियो थां नों थांना था गुरै बेनिफ्राय सौ बियो आंखौ सौदों सौदों सौनाय आरोखि बक्सिं बेनिफ्राय सौ मोसौआ सौदों मोसौआ सौदों होनबाथ' आथिंजों सौनायसो जागोन बेबायदि आरो थिग बिदिनो नैबावनाय बे दांग्ले दांग्ला जादों बेनि थाखाय सरि एसेल'खा सिनायो फिसाला दङ ओंखायनो दांग्ले दांग्ला जादों खा बिबारखौ खा मोसौआ खा लासै नैबे खाया गोरा नैबे खाया गुरै थिग बिदिनो ना ओंख्रि नाया गोरा बेनिफ्राय ना नंगौ ना नङा ना नै आरो हायाव दा गेले हा माने हा बेनिफ्राय हा मैगंखौ हा बे हायाव दा गेले होनबाथ' जानाय नङा ओंखायनो गुरैया
हानाय हाया गोराया हा मिट्टी बेनिफ्राय नायदो सि माने जिखौ होनो जिथु बेनिफ्राय सि जिया दैजों सिबाय नैलाय सि लासै बु गथ'खौ बु आथिङा बुदों बे आरो बिदिन्थि होखादों बुजिनायनि बेनिफ्राय गुदुं एन्जर गुदुं दैया गुदुं फु हाग्राखौ फु गोरा फु मैलाया फु गुरै बेनिफ्राय बेयाव दङ खु बिनि बिगुरखौ खु गोरा माइरं ओमफ्राय दाना खु माइरं खुदों माइरं एंखुर खुदों माइरं बाक्सा खुदों बे आरोखि सु हाबदों आथिङाव सु हाबदों सु सेर सुदों आरो नैबे दै सुहाबनाय दैजों गुसु जानानै सुहाबनायावबो गोरा जाहैगोन सुआ नाथाय सेर सुनाया गुरै बेनिफ्राय दङ लु न' लुदों दै लुदों न' लुदों दै लुदों दो ओंखाम दो मोसौ खुन्थियाखौ दो बिदि बेनिफ्राय आरोबाव दंबावो नै गोजौआव जो बेरेया जोबाय जो आथिंजों जो सौ मोसौआ सौदों दहायनो मोनसे एखे डाबल जाफैबाय बियो सौदों मोसौआ सौदों सेर गाइखेर सेर बेबायदि आरोखि सेर ओमफ्राय सेर दैमा सेर बे थिग बिदिनो जेला आनजादाव फैयो अब्ला जोङो होमबा बुंनायनानै नायनांसिगोन माखौ बे मोननै हांखोफोराव एबा मोननै रिंसार जथायाव बा मोननै टनाव जुदि सिम्बल होनाय दंबा मा ओरै राइट साइडजों खेंख्ला होनाय दंबा बियो गोरा आरो लेफ्ट साइडजों खेंख्ला होनाय दंबा बियो गुरै जागोन दाना लेफ्ट साइड आरो राइट साइड जुदि होनाय गैया ओमफ्राय बेखौनो सोंदों बबेयाव राइट साइड बबेयाव लेफ्ट साइड थागोन बेबायदि सिन थागोन सिम्बल थागोन बेखौनो सोंनानै बबेया गोरा बबेया गुरै होनानै बे गैयालासे सोंदों होमब्ला जोङो नैबे गुबुन सोदोब सरजाबफानाय दाजाबफानायखौ नायनांगोन आरो जेरैजाय मा सेर होननायाव गाइखेर सोदोबा गोराखौ बुजायना होबाय गाइखेर सेर होननाय ओमफ्राय नैबे दैमा सोदोबा गुरै खालामना होबाय सेर बे आरो थिग बिदिनो हा नैबावबो हा होननायाव हायाव दा गेले होननाया हाखौ गोराखौ खिन्थादों हा मैगंखौ हा बे आरो मैगंखौ हा होनना बुंबाथ' जाया मैगंखौ हा होनना बुंबाथ' जानाय नङा ओंखायनो बे आरो दा बुजिनो हाबाय जानो हागौ नोंथांमोना अब्ला लोगो मोनबाय थागोन नेक्स्ट मा होनो पइन्टखौ जोङो जेला लागोन अब्ला मोनसिगोनलाय गोबां इउनिट 1आ थांखांजोब्बाय होन्दों बेनि सिगां नोंथांमोननो बुंबावनि जायफ्रा मुंराय थाइजा थाइलालि बेफोरखौ लायाखै सानदों जायफ्रा बेखौ एबा नायग्रोनो लुबैदों नोंथांमोना नायग्रोनो हागोन आं फिन लाफिनबावगोन सिगाङाव लानाय दंखायो अलरेडि बेयाव थानानै बर' रावखान्थि होननायाव बर' ग्रामार होननायाव प्लेलिस्टआव थांनानै नायबा नुगोन सानरायाबो अलरेडि जोबोद मोजां क्लास लानाय दङ बेनिफ्राय दाहार सोदोब ओंथि बेफोरखौ लागोन नैबेयाव मोनसे दंबावो मा होनदों लाखांखानाया दाख्लैसो बावैसो होदोंमोन जोंहा मा फंसे सोदोबजों फिननाय बेखौबो मोनगोन बेनिफ्राय मा नैबेयाव इउपि सेक्सनाव जोंना दङ मा बिसुंनि मोनसे फुल भिडिअ दङ बेखौ होखांबाय बेनिफ्राय आरो सिगाङाव जोंहा नांगोन नैबे बाथ्रा भावनि मोनसे मोजां बुरजा जथायनाय दङ बिजाबाव जायफोरा बेखेवनाय गैया बेखौबो बेखेवना होनाय बे बाथ्रा भावखौबो नायनो हागोन बेनिबो भिडिअआ दंखायो बेखिनि एसेनोसै गोजोन्थों।